ग्राउन्ड रियेलिटिखौ जेबो बुजियालासे जेबो मिथिनानै लानो सेस्था बानायालासे बाहेरा थानानै सोरजोंबा मिसलिड खालामजानानै मिसगाइड खालामजानानै बिथांमोनहाबो जे मोनसे फल्स रिउमार एबा रायजो राजाफोरखौ मोनसे गावजों गाव उगुल थुगुल एबा मोनसे कनफ्लिक्टिं सिटुएसन जे बिथांमोना सृष्टि खालामनो नारा नाथा सेस्था खालामबाय थादों बिथांमोननि सायावबो जोङो हयथ' बेबायदि उगुल थुगुल भुल बुजाबुजि गावसिनि मिसलिडिं एक्टिभिटिसफोरजों जुदि खालामबाय थायोब्ला हयथ' जोङो माखासे नैबे ससियेल मिडिया रुल्स एन्ड रेगुलेशन्स राइट जे दङ बिनि आयेननि दहाय लानानै जों हयथ' गुसुरनि बेबस्थाबो जों राजहुवा भाबै खालामनांनो हागौ दा बिथांमोनहा जुदि माबाफोर मिथिनो लुगैदोंब्ला ग्राउन्ड रियेलिटिखौ बुजिनो लुगैदोंब्ला जोंनि रायजो राजाफोर दङ बिथांमोना फै मस्ट वेलकाम 24/7 बिथांमोना फै जोंनि गामिनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमफै बेक्तिफोरखौ लोगो हमफै ग्राउन्ड रियेलिटियाव मा जामारदों बेखौ मिथिनानै लाफै बिनि उनाव गावसिनि जिथुनाखि स्टेटमेन्ट होनांगौ एबा गावसिनि जे निउस आइटेम बानायनांगौ बिथांमोनहा बानायथों रावनि गेजेरजों आंनि जिथुनाखि बेक्तिगत मोनसे आइडेन्टिटि बे आइडेन्टिटि आरो मानहानि लाबोनायनि मोनसे जे बिथाङा मिसलिडिं स्टेटमेन्टस आनकनस्टिटिउसनेल वार्डस बाहायनानै बिथाङा एलिगेसन लाबोबाय थादों दा बेनि फारसे आङो खुब दुखु मोननाय जादों मानोना बे हाखौ बिथाङा कयेकजन बेक्तिफ्रा लोगो नांनानै पार्सनेल बानायनानै लानो नागिरदों नैबेबादि माखासे उगुल थुगुल मिसलिडिं स्टेटमेन्टखौ होबोदलाबाय थादों नाथाय एक्सुवेल जे नोंथांमोनहाबो बेयाव सरजमिन तदन्त खालामफैनानै नायफैनानै नुबाय बे हाया जोङो बै दाजानानै होनाय कमिटि हिसाबै जोङो बेखौ नारा नाथा जोङो रायजोनि नामाव बानायनो थाखाय बे दरनै गामिनि रायजोनि नामाव जों बेखौ एलटमेन्ट बानायनो थाखाय जोङो बेखौ प्रसेस्ता खालामबाय थादों दा बे हिसाबै जोङो मोनसे प्रप'जालबो बानायनाय जादोंमोन जोंहा गामियावनो थानाय जोंनि एमएलए आदा जयन्तनिफ्रायबो जोङो फरवार्डिं लानानै आरो फेरेंगा सारनिफ्रायबो जोङो माखासे लिरनाय फरवार्डिं लानानै जोङो आरो माखासे जे एप्लिकेसन आरो कर्ट एफिडेभिट जे एज पार अफिसियेल रिकुवारमेन्ट्स जे डकुमेन्ट्स नांगौ मोनसे हाखौ मोनसे सरकारि खास हाखौ जायनि दखलाव दं बेखौ एलटमेन्ट खालामनो थाखाय जे सरकारि नियम निति बादियै पेपार कागज बिदों जों बेखौ गासैखौबो थिग थाक खालामनानै जोङो 9 थारिख खालि जोङो अफिसाव साबमिटबो हैनाय जादोंमोन सिडली सार्कोल अफिसाव दा खिन्थु जोंहा दुर्भाग्य भाबै जों बेयाव किसुमान जोंनिनो गामिनि सोमोन्दोआव जोंनिनो बिदा जायो जोंनिनो बिमायंफोरनि फिसालाफोर दा बिथांमोनहा नारा नाथा पार्सनेल भाबै बेक्तिगत भाबै गावसोर बिदा फंबाय साथामनि नामाव हाखौ एलटमेन्ट बानायनो थाखाय दा मनदल सारजों बिथांमोनहाबो माने नारा नाथा सेस्था बानायबाय थानायखौ जोङो जेब्ला जोंनि प्रप'जालखौ अफिसाव लानानै थांदोंमोन बे समाव जोङो नुहैदों दा साननो लुगैया बाथ्राया बेबो जाहैदों जे जोंनि राजहुवा प्रप'जालखौ नारखे खालामनानै बै बेक्तिगत जायनाखि प्रप'जाल लानानै थांदों बेखौसो जोंनि मानगोनां बिथां मण्डलखौबो गुरुत्त' होसिननाय बादि जों बेबायदि अनुभब खालामबाय थादों दा जेयानो जाया मानो जों लुगैदों जे बे हाया जोंनि रायजोनि दखलाव जिथु जों जन्म गैयैनिफ्रायनो जोंनि पुर्ब सिगांनिफ्रायनो जिथुनाखि जोंनि आजै आजौनि जुगनिफ्रायनो बेखौ जों दखलाव दोनबोदों बे जोंनि राजहुवा भाबैनो थानांगौ राजहुवा भाबैनो जानांगौ आरो अफिसियेलि भाबैबो जाहाथे जों बेयाव जोंनि जिथुनाखि हा एलटमेन्टजों सोमोन्दो थानाय जोंनि गोजौ लेभेलनि अफिसार्स बिथांमोन बिसोरनिफ्रायबो जोङो हास्थायगोन जाहाथे बे बेलायाव हाखौ जाहाथे जों रायजोनि नामाव मोननो हायो मानोना बे हाजों गासिबो जोंनि राजहुवा भाबै नोंथांमोना नुदों दिनै गासिबो लोब ओंखारबोदों बे हाखौ जोङो जोंनि फिसौ फिथाइनि थाखाय जों बासायनानै दोनलांनांगोन होननानै मानोना मानसिनि संख्या बांदों नाथाय हानि संख्या खमायनायनिफ्राय खमायलांदों ओरैनोब्लाबो नोंथांमोनहाबो नुदों जानो हागौ जे सिगाङाव जोंहा गोथैबारि हिसाबै लामानि फारसेथिंजाय जोंहा गोथैबारि हिसाबै जों बाहायबोबाय थादोंमोन राजहुवा भाबै नाथाय बेखौबो जोंहा एसएसबि हेडक्वार्टार केम्प फैनाय लोगो लोगो बेखौबो जों खोमानानै लानांगौ जाहैबाय
एसएसबि सिङाव थांबाय। दा बेखायनो जोङो जिथुनाखि जोंहा ओरैथिंजाय दखल हा दंखायोखा बेहाय जोङो खरलबसेखौ दा राजहुवा भाबै जों गोथैबारि बानायगासिनो दं। दा नैबे जिथुनाखि जे हाखौ लानानै बेले बेजे जाबाय थादों जों बेखौ गोदोनिफ्रायनो जों जन्म गैयैनिफ्रायनो जिथु जोंहा बेयाव गारजा फुजा हामबाय फुजा बायदिसिना जोंनि समाजनि एक्टिभिटिसफोरखौ जों बेयाव खुंबोबाय थादों बानायबोबाय थादों। दा बे हिसाबै जों बेखौ सोरबा बेक्तिनि थाखाय जों बेखौ रायजो हिसाबै हगारनो हाया। बे हाखौ लानानै गासिबो जोंनि दरनै गामिनि मैनागुरि आरो गेवलांगुरिनि गामिनि साफ्रोमबो बेक्तिनि इमसन्स आरो सेन्टिमेन्ट्स बेजों जरित जानानै दङ, बेजों सिथाबफानानै दङ। दा बयबो हंकित जादों, बयबो गिख्रंथाव जादों जे जेब्ला जोङो मानसिया जोबथा हां बोखांनायनि उनाव जों पार्मानेन्ट उन्दुहैगोन जायगायानो जाहैबाय जोंनि गोथैसालि, जेराव जोंनि आत्माया सिरु सिथायनि थाखाय थाहैगोन, जेराव जों पार्मानेन्ट रेस्ट लाहैगोन। बे हाखौ जुदि जोङो थिग थाक खालामनानै गालांनो हायाब्ला अब्लालाय जों समाजाव थांनानै थानानै माथो मुल्य थाबावगोन। दा बेखौनो बयबो गिख्रंनाय मोन्दों, बयबो हंकित जादों, बयबो असुराक्षित मोन्दों। दा बेखायनो जोङो नोंथांमोन मिडिया पार्सन्सफोरखौबो स्पटआव फैनानै जिथु बेखौ सरजमिन तदन्त बानायफैदों जोङो खोब गोजोननाय मोन्दों रायजोनि जानानै। आरो आङो बे हा एलटमेन्ट कमिटिनि जानानै जिथुनाखि जोंखौ अफिसियेलि माखासे खामानिफोरखौ सालायलांनो थाखाय कमिटि दाजानानै होनाय बे कमिटिनि जानानैब्लाबो आङो नोंथांमोनखौ गोजोननाय जासिदों। दा नैबे आंनि एलिगेसन्सनि फारसे आं एसे फैबावनो गोसो जादों। दा आर्टिकोल 21 अफ इण्डियान कनस्टिटिउसननि बायदिब्ला साफ्रोमबो बेक्तिनो इण्डियान कनस्टिटिउसना मोनसे कनस्टिटिउसनेल गेरेन्टि एबा राइट होदों जे राइट टु लिभ उइथ डिगनिटि। दा जाय बिथां जोंनि सिडली सार्कोलनि लाट मनदल बिथां जर्ज हाज'वारि बिथाङा जिथुनाखि मोनसे फल्स एलिगेसन आंनि सायाव लाबोदों। दा बिथाङा आंनि निजे बेक्तिगत आइडेन्टिटिनि सायाव एबा आंनि मोनसे मान सन्माननि सायाव जोबोदथार गिदिर आघात बिथाङा लाबोदों। मानो होनब्ला आं दहायनो बुंखादों आं सासे सादारन सुबुं, आं आसाम गभर्नमेन्टनि आन्दाराव आरो बिटिसि गभर्नमेन्टनि आन्दाराव फिसा मोनसे साख्रि मावसाबनानै आं दङ। आं जेब्लायबो समाजजों गोरोबनानै रायजोजों गोरोबनानै थाबोनाय सुबुं, फिसा फिसौ समाजनि हाबा मावनानै मोजां मोनग्रा एबा गोजोननाय लानो हाग्रा सुबुं। दा बिथांखौ आङो सानदोंमोन जे मानहानि गुसुर होनो थाखायबो आङो सिन्थाधारा खालामबाय थादोंमोन, खिन्थु आं सानदों मानसि हिसाबै भुल जायो आरो बे भुलखौ क्षेमा होलायनायानो मानसिनि देरसिन धर्म। बे हिसाबै आं सानदों बिथाङाबो जिथु सासे गभर्नमेन्ट एमप्लय, हयथ' आं केसफोर होयोब्ला बिथांनि सार्भिस लाइफआवबो माबा मोनसे उसुबिदा प्रब्लेमफोर फैगोन नामा, बिनि थाखायनो आङो बिथांनि फारसे जिथु आं दुखुजों आङो सानदोंमोनब्लाबो आङो बे डिसिसनखौ आङो ड्रप दोनथ'दों। आरो माखासे ससियेल मिडिया एबा निउस पर्टेलफोर जाय बिथांमोनहाबो सरजमिन तदन्त खालामफैयालासे, ग्राउन्ड रियेलिटिखौ जेबो बुजियालासे, जेबो मिथिनानै लानो सेस्था बानायालासे बाहेरा थानानै सोरजोंबा मिसलिड खालामजानानै मिसगाइड खालामजानानै बिथांमोनहाबो जे मोनसे फल्स रिउमार एबा रायजो राजाफोरखौ मोनसे गावजों गाव उगुल थुगुल एबा मोनसे कनफ्लिक्टिं सिटुएसन जे बिथांमोना सृष्टि खालामनो नारा नाथा सेस्था खालामबाय थादों, बिथांमोननि सायावबो जोङो हयथ' बेबायदि उगुल थुगुल भुल बुजा बुजि गावसिनि मिसलिडिं एक्टिभिटिसफोरजों जुदि खालामबाय थायोब्ला हयथ' जोङो माखासे नैबे ससियेल मिडिया रुल्स एन्ड रेगुलेसन्स राइट जे दङ बिनि आयेननि दहाय लानानै जों हयथ' गुसुरनि बेबस्थाबो जों राजहुवा भाबै खालामनांनो हागौ। दा बिथांमोनहा जुदि माबाफोर मिथिनो लुगैदोंब्ला, ग्राउन्ड रियेलिटिखौ बुजिनो लुगैदोंब्ला जोंनि रायजो राजाफोर दङ, बिथांमोना फै, मस्ट वेलकाम, 24/7 बिथांमोना फै, जोंनि गामिनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमफै, बेक्तिफोरखौ लोगो हमफै, ग्राउन्ड रियेलिटियाव मा जामारदों बेखौ मिथिनानै लाफै, बिनि उनाव गावसिनि जिथुनाखि स्टेटमेन्ट होनांगौ एबा गावसिनि जे निउस आइटेम बानायनांगौ बिथांमोनहा बानायथों। आं बेखौ गुरैयै रायजोनि जाबावनानै आङो अनुरद खालामहरनाय थाबाय एबा खर' गंलायनानै आखाइ खबजबनानै आङो बिथांमोननि फारसे रिकुवेस्ट खालामहरनाय थाबाय।